मुदखौ बायदि मोनदों नामा माथो आंनियाव एसाइनमेन्ट लिरना दोनदों ओमफ्राय नोङो ओंखाम ओंख्रि संनायखौल'सेखौनो संना दोननो हाया नामा मा नाख्लायबायलै जोंना नै मेदामा होलांलायनोसैयानो टाटा बायबाय नामा थांनायनि सिगां मायबा एडभाइस होना गालांनो सानदों नामा नोंथाङा मागोन माखो बेरामाखाखो एडभाइस होना गालांनांगौ अ बेनिफ्राय रिया ब्रह्म जाजुमना दोनगोन माखाया बिबार बारनाय माखाया ओमफ्राय जाजुमना दोनथारगोन बेयाव गायनायनि आरो खुनु माबा दाखालि फुल माखाखौ जाजुबना दोनदो साफानो ओमफ्राय दा नोंखौ मा होननो सानो जाबार माथो बाव गायनायनि खुनु लाब गैयाना फैसा गारै गारै दे होमबा थांदो ओरै गेटआ खुलिखाबाय थांदो नोंथाङा गथ'फोरखौ मोजाङै मोजाङै सिखायना फै आरो लोगोसेनो थरायनाया जोंना दिनै बिराद दुखुनि खोथा मानसिया फुल एसाइनमेन्ट लिरै लिरैनो माने आसि फिसायानो टेब्लेट थांलायबाय आसि लिरग्रासो पेन हमग्रा आसिया टेब्लेट थांलायबाय आरो माने बाह डेन्जार नायदों जों लोगोसेनो साहा काप आरो मिथाइ फुयाम जाजोब्बायनो मिथाइ पेकेटसोखौ होख्लायसं सोर हो नायनो मोखांखौ खनसे नायनो आखाइखौ नायनो टेब्लेट थांलायदो हादो नायनो आं टेब्लेट थांलायफैलाय आखायानो इफोरसो सात्र नोंना ना लोगोफोर इफोरसो सात्र नोंगोना इफोरबायदि आखायाव नांलायलायनाय लिरबासो सात्र जायो नै मैया हरावबो लिरबाय हरनि 11:00-12:00लागै आरो उनथिनानै इखौनो लिरफिननांबाय थैबायलै मिथाइ भुयाम साहा कापसे हाथि आइथें बिराद सिन्था आरो मानसिया फरायलालां जागासिनो माने गारनोसै आं होननानै बेरांगासिनो फुंनिफ्रायनो एकदम आफाया गरम जाखांनाय फटकनो माजे माजे माबोरै होनखो फरायगोन ना फरायला फरायलालै मानो नोंसोरनो आंथ' गारनो नागिरखाबायमोन ओमफ्रायलै दा खस्थ'खौ सोर भुगिनांदो खस्थ'नि फिथाइयानोथ' गोदै होननानै मास्टारा बुजायगोन ना बुजायाखै नोंखो खस्थ'नि फिथाइयानोथ' गोदै होननानै मास्टारा बुजायगोन ना बुजायाखै मास्टारा जुदि नायफ्लांदोंबाथाय बेखौ दानना हरखा मोनसे वार्डखौनो मोननै लिरबाय दङ मास्टारा नायफ्लांदों दानखायो गोलैखा थैबायलै ओंखाम संनोबो टाइम गैया ओंखाम जानोबो टाइम गैया जालांबाय बिसोरना गथ'आ बेखौ मा बुंदोंलै सेसनेलनिसो टेस्टनिया 60 पेज ना मा होनदोंमोन ओमफ्राय बेखौ लिरबा मा जायो फाइनालनिया थैबायलै बिराद सिन्था लोगोफोर मानसिया खर'आव खुज्रागासिनो माने मैयानिफ्राय लिरबायबो जों लिराखै नङा नै मोननै लिरखांबाय बिदि गुसुं गोलावबो लिराखैना गोलावबो लिरबावाखैनो होनबा जिबन बरबाद बेलेगफोरा मालाय सिगांनिफ्रायनो लिरबाय नालाय हजम ओमफ्राय दा दिनैनो होथारनांगौ आंहा जिबन बरबादलै गथ'आ आंहानिया दिनैनो होथारनांगौ ओमफ्य आंहा ओंखाम ओंख्रि संनायावनो थालांनानै ओमफ्राय दा इयाव माखौबा बुथुमनानै मालायनि नोंनि थाखाय जेबो जानाय बेयाव बेफोरबायदि आं गिनाङा साखो लोंनो लोंलां जिबन बरबादलै बेदो मानसिया सेरजा जथा आरो थरायनायनि थाखाय बिराद दुखुनांथाव खौरां नैफोरखौ बोरमाया माने इसे रोदोमबानो होफैबाय थायो आख्रमन दा नैखौ इनिफ्रायदि देरदोना इखौ जुदि इसे देरनानै इसोर जुदि नुफैयो होमबाना गैला इफोरबायदिनो माने ओरै लान्थ'थ' खालामजोबना दोन्दोंमोन बिसोर आं गायनाय माबाया थरायना गायनायखौबो आं फुनानै होबाय बया मोजां साफानो बारलायदो नै ओरै बिजानि फुवामोनबा आरोबाव साफा बारबावगौमोन नै इखौबो साफा नैखौबोथ' साफा खालामजोबदोंमोन नै दासो रोदोमजोब्बाय दा नैफोरखौ फांसे फुनानै गारहरनांगौ बाराद्राय रोजा जाना दङ दा बिथाङा थरायनाया
थाखुमाबाय दं नाय नुखां नायनि मा बुस्थु जाना दं नायनि खनसे ओंख्रिया आन्दा भगबान मा ओंख्रि संनाया नों जाबाय इ फुङाव इनि बादै मा मोननांगो एसे आरामनि बुथाले एवबो होनबाय आङो दाउदैदो आलु इनि बादै मा नांगो नोंनो मस्त' भिटामिन बुस्थु जाहोदों नोंनो दे बुद लाना फै होमबा बोराबलायबायानो माथो आं इयाव एसाइनमेन्ट लिरना दोनदों ओमफ्राय नोङो ओंखाम ओंख्रि संनायखौल'सेखौनो संना दोननो हाया नामा दालाय जानाया इखो दाउदै मा बयाखौ सिसं नामासो दंसो आंबो बा गावनि माने सेफ साइडआव दोननो रोंखागौ मानसिया बाबाया जायाखैलै आं लायना जाफैबाय बे सिङाव दं बुद सोमदोंमोन आं गोदायावनो होदो नङा नोंनिया इदि जायाखै नाखै एथ' गाराम सेफ साइडआव दोनलेनिया मोनजानाय नङा होननानैसो दोनले संलाय इदि दे होमबा बुदखौ एवदो बिराद सैतान नास्ला बिमा इनफोर बिराद सैतान नोंखौ एसे सैतान होनना भाबियाखै आं मिथिबाय इमान सैतान होनना भाबियाखै नोंखौ लोगो मा लांफैलायनांगोन नामा नोंखौ लांफैलायनांगोन नै न'आलागै फैनानै हो मालाय फैदो आरो ओमफ्राय लांफैनो मोना नामा निजेनो थाब ओंखारना थांनो रोंखायानो लोगो माखासे लांफैलायनांगो ओरै इसोर बा लोगोआ लांफैलायनांगौ बा इखौबो मा लिरगौ बेफोरखौ दे बोब्रेना लागोन नामा मेसे मुदखौ बायदि मोनदों नामा माथो बोब्रेनाल' फैगोन बायदि मानसियालाय 2,000 years later. Really? Yay! Wah! Exam gal nama? Exam lady nama? Wah, goza sampai cang master tu sebenarnya jad nak konse. Mana? Ye, memang mama lihat ni? Ale jubli bra. Ya? Ye, kira kerang sama lihat sekali mbak, ternyata. Memang mitai belama ini lantai tu pun nama. Ye, poban tu ibele. Nah mitai belama, ma belama lantai tu le. Betul ya, kriya. Alu motor. Mana gini bele? Betul sama se. Kau tahu nosong nanti naya. Mamu tahu nanti. Tahu betul ni bah. Kira kulle lagi tahu betul ni. Sir, medan tong nawal ke? Mau tu medan bah. Medan mau tu. Mau dam. Ya. Tahu sawa kan tahu bibur sahaja. Tahu kan. Yo, itu sih. Mantap lebih teli. Barang. Zafir lebih mah, zafir lebih nufi ni kaya. Kalau ada guru mau buru, bahkan ada brain pera. Ish, ada guru apa tu?